रोखा जाबाय बडलेण्ड टाइगारा मा बुस्थु जोंनि बर' हारिनि गेजेराव रोखा जाबाय। प्रमद बर'जों सोर मानसिया सुबिदा मोनो? आबसुनि मोजां खामानि मावग्राया सुबिदा मोनो ना 420 ना थगायसुला मानसिया सोरबा हारिनि गेजेराव हारिखौ बखिग्रा गेदेरमा दैदेनगिरिफोरखौ बखिग्रा बे बिथांमोनासो सुबिदा मोनो। सार नोंथांनि अननायाव नै बुदांसि मोनलायबाय। नों थानाय माने आं थानाय, नों गैला माने आंबो गैला, आंनि जिबना सेस जागोन। सार दावराव देख्रेट नोंनि अननायाव रोखा जाबाय बडलेण्ड टाइगारा सासे हारिखौ फाननानै दैदेनगिरिफोरखौ बखिनानै सोरजोंबा बायजानाया रोखा जाबाय। बडलेण्ड टाइगारनि आखायाव लानाय फैसाया सोरनि? प्रमद बर'आ मोजां मानसिखौ चान्स होयो ना गाज्रि मानसिखौ चान्स होयो? रोखा जाबाय। भिडिअनि फुटेजआव बडलेण्ड टाइगारनि आखायाव लानाय फैसाया मानि? बडलेण्ड टाइगाराथ' हाजिरा मावो ना थिखा सिखा मावो? थिखा मावो होननानै जों खोनायो, नाथाय सानसे समाव आबसुनिफ्राय होखारजादों बा आबसुनिफ्राय बैखद खालामजानाय होननानै जों खोनानो मोनो। नाथाय आबसुनि मोजां मोजां खामानि मावग्रा जायफोर रायजो राजाफोरनि गेजेराव आबसुनि गेदेरमा दैदेनगिरि आबसुनि बिथांमोनहा जेब्ला समाजजों अखा बांखा खस्थ' जिबायदि माखासे नाजाबोदोंमोन हारिनि माखासे खामानिखौ जौगाहोनो थाखाय, हारिनि सफजानायखौ मोजां लामायाव लांनो थाखाय हर सान खस्थ' खालायनानै अखा बांखा सान्दुं अखा जिबायदि खस्थ' खालायनानै दिनै बिटिआर एकर्डनि उनाव दिनै सोर आबसुनि गेदेरमा दैदेनगिरि जायफोर आबसुनि अखा बांखा सान हर खस्थ' खालायनानै दिनै न'खरनि लोरजिया बिथांमोना दिनै मा मोनदों? बिथांमोना दिनै मा मोनदों? जायफोर हर सान आबसुनि बिबान लानानै आबसुनि खामानि मावसोमनानै प्रमद बर'नि अननायाव दिनै मा मोनदों? न'खरनि दिनै ओरैबायदि खस्थ' गावनि गथ' गथाय फोरोंनो थाखाय ओरैबायदि खस्थ' आबसुनि सोमावसारनायाव बिबान लानानै आबसुनि सोमावसारनाय टाइमाव रायजो राजाफोरजों हर सान खस्थ' खालायनानै गावनि न'खरनि खामानि मावनो गोनांखौ दोनथ'नानै समाजनि खामानि मावनायाव मुखुब बेबायदि मोजां मोजां मानसिफ्रा दिनै प्रमद बर'नि अननाय मोनदोंना मोनाखै? जोंथ' खोनानो मोननायाव जायफोर मोजां मोजां आबसुनि जायफोर बिबान लाबोनाय जायफोर आबसुनि खामानि मावसोमबोनाय बिथांमोना दिनै प्रमद बर'जों दान्दिसेबो मोजां रायलायनो थाखाय बिथांमोना सम होजायाखै। अब्ला दिनै जायफोर आबसुनि खामानि मावनानै बदनाम लाबोनाय जायफोर माखासे गेदेरमा दैदेनगिरिफोरखौ बखिग्रा गाज्रि मानसियासो दिनै प्रमद बर'नि सिफिनिफ्राय दिनै लाख लाख थाखा दिनै दांनो मोनदों नामा? बडलेण्ड टाइगारनि थाखाया बहानि? हयथ' थिखा मावदोंबा प्रमद बर'नि अननायाव मोनदों, नाथाय सोर मोननांगौमोन? मोजां मानसिया मोननांगौ ना गाज्रि मानसिया मोननांगौ? जायफोर हर सान बर' रायजो राजाफोरनि थाखाय सान हर खस्थ' खालायनानै गावनि न'खरनि गथ' गथाय गावनि न'खरनि माखासे खामानि मावनो गोनांखौ दोनथ'नानै जिबायदि आबसुनि सोमावसारनायाव बाहागो लाबोनाय जायफोर मोजां मोजां बिथांमोना गेदेरमा दैदेनगिरिफ्रा मोजां मोजां थिखाखौ मोननांगौ, माखासे मोजां मोजां साख्रि बाख्रिखौ मोननांगौ ना जाय समाव आबसुनि मोजां खामानि मावनायाव जाय मानसिफ्रा गाज्रि खामानि मावनानै आबसुजों हुरुनजानाय आरो जायफोर आबसुनि गेदेरमा दैदेनगिरि बारग' गेदेरमा दैदेनगिरिफोरखौ बखिग्रा बिथांमोना दिनैनि समाव अनजानांगौ ना गाज्रि मोनजानांगौ? नाथाय राजखान्थिया मोजांबाबो गाज्रिबाबो बयखौबो बोजबनानै लायो। नाथाय प्रमद बर'आ सासे जाथिनि खामानि मावग्राबा जायफोर हर सान खस्थ' खालायग्रा आबसुनि गेदेरमा दैदेनगिरि आबसुनि बिथांमोनखौ जायफोर न'खरनि जिबायदि हर सान ओंखाम खबसे जानो थाखाय हाजार बार सिन्था खालायनो गोनां जायो, गाव गावनि गथ' गथायनि थाखाय स्कुलनि माखासे मान्थलि फिस, स्कुलाव थांलाय फैलायनि माखासे उसुबिदा, न'खरनि जानाय लोंनायनि उसुबिदा, बेफोरनि आबसुनि गेदेरमा आरो आबसुनि साफ्रोमबो माखासे बर' रायजो राजाफोरजों एखे खस्थ' खालायबोनाय बिथांमोना दिनै ओरैबायदि खस्थ' सोलिनानै दं। बेफोरबायदिखौ प्रमद बर'आ अननांगौ ना अननाङा? गाज्रि मानसिया दिनै प्रमद बर'नि आखायाव दं होननानै दिनै रोखा जाबाय।